दायो आंदो दङ जोंनि सार बिथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथाङा जोंनि बर' माहारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोमनि बिथाङा बिबान दङ। आच्चा सारा मा बिबानाव दं दायो बाथौनि? आङो दायो गौथुमारि नेहाथारि। गौथुमारि नेहाथारि। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि। उदालगुरि जिल्लानि आरोना? औ। आच्चा नोंथाङा बुंनो हागोन नामा जोंनि बाथौआ बर' माहारियाव मोनबेसे मुङै माने बर'फोरा गाबज्रिनानै जेनेबा सिबियो बाथौखौ? जोंनि गेजेरावथ' दा मथा मथि 58टासो दङ। 58? 58टासो दङ। आंथ' मिथिनायाव दायो मोननै मोनथामल'सो मिथियो। बोलि बाथौआ जेनेबा गोदोनिफ्राय, ओमफ्राय दा बिबार बाथौ, बेनिफ्राय बेथिं माबा बै रुपामनि बाथौ, ओमफ्राय आं मिथिथ'ला। दा नोंथाङा मिथिनायखिनिखौ बुंदो, माखौ मिथियो? मिथिनायाथ' बिथिंजाय हमनानै ला 1 नाम्बारावनो जोंनि फोसाबनाय बिबार बाथौ, बिनि उनाव बोलि बाथौ, बिनि उनावहा दुबाइ बाथौ दं, खोरोम बाथौ दं, रुपामनि बाथौ दङ, सनातन बाथौ दङ, सोरबा माबा आर'ज बाथौबो दङ, आरो बिदिनो गोबां दं आरो माखासेखौ मुङा गोसोआव गैजोबा। आसलथे बे रुपामनिफोराथ' सासे आइजोनि नामसो। सासे आइजोआ बिदिनो बाथौ धोरोमनि फारसे एसे फोसावबाय थायोमोन आरो एसे एनै बेमार आजार फोसाबनो हायोमोन। उनाव बिथांनि मुंखौनो दोनबाय आरो रुपामनि बाथौ। दुबाइ होनायाबोथ' सासे मानसिनि नामसो। बे दुबाइ होनायाबो बिदिनो बाथौ धोरोमनि माखासे बाथ्राफोर फोसावोमोन। बिथाङाबो बेमार सेमारबो एसे एनै फोसाबनो हायो। उनाव दुबाइ नाम दोनबाय आरो दुबाइ बाथौ नाम दोनबाय, बेबायदि। दा जोंनि मिथिनायावथ' बेफोर साफा मानसिनि नाम मुंखौ लानानै बाथौ बनायनाया मोजां जायाखै आरो ना? मोनसेयानो जानांगौ बर' हिसाबै? मोनसेयानो जानांगौ, औ। दा नों माखौ जाजानायखौ लुबैयो जेनेबा बाथौखौ? जेनेबा जोंबो बोलि बाथौमोन सिगाङावहा। बोलि बाथौ समावथ' जों जेबो मिथिथारामोन एखेबारे। ना बै समाव थानसालि दङमोन, ना माबा मोनसे आर'ज खालामबाय थायोमोन। जों बोलि समाव जोंबो बोलि होयोमोन, जोंनि न'खरफोरा बोलि होयोमोन। बोलिखौ जों मिथिना मोनबाय इसोरा बोलि जाया। बे बोलिखौ सोर जायो होनना बुङोब्ला बे देब देबि, सोरबा देब देबि, सोरबा बुहुत फेथा, बिदिबा होमबा बिसोरसो बोलिखौ जायो होननानै जों हमदांना मोनबाय आरो। जेनेबा एगजामपोल सिस्टेमै दा जों जेनेबा एसे खोथाया गुवारै ओंखारलांसै होमबा? नंगौ। जेनेबा सोरबा नुदोंबा गोरोन्थि बुजिनाङा। नंगौ। दा आं बिथांखौ सोंबावलायनोसै जों बाथौ हिसाबै। दा जोंनि बर'फोरा माखासे जेनेबा शिब, लक्षि, दुर्गा, कृष्ण, आरो बिथिं हनुमान, राम, बाथौखौ नागारनानै सोरबा बेफोरखौसो जेनेबा सिबिनायखौ नुयो। दा बिनि सोमोन्दो नों मा बुंनो सानो? बेफोरथ' माने बोराइ बाथौ इसोरजों थिनहरजानाय साफा देब देबि आरो। एकदम माने खिन्थु बिराद महान आरो बिथांमोना। माने बहुत गोहो गोरा, बोलो गोरा, बा बहुत गुनि गियानि बिथांमोना। माने बबेबा दाबसे जायगायाव बांद्राय जुदि दावराव दावसि, सैथोआ गैला, सुखु गोजोना गैला, बेफोरबायदि जायगायावहाय इसोरा थिनहरो आसलथे। जेरै हमनानै ला जिसु ख्रिस्ट', हजरत महम्मद, बा हमनानै ला बे शंकरदेब मोनखौबो बुंजायो। जेनेबा बिसोरो इसोरनि साफा थिनहरजानाय माने थान्दै आरो। थान्दै दुत आरो। बिथांमोनखौ इसोर होनना बुङा आरो। इसोरा बेलेग दंखायो। बिथांमोनखौ भगबान होनना बुङो आरो। भगबान बिसोरो। नाथाय जोंनि मानसिफोरा खायफा मिथिया भगबाना मा, इसोरा मा। थारमाने जाय बे मोनबा मुवाखौ सोरजिग्रा, अख्रां बार देहा सानखौ सोरजिग्रा, बैसो माने इसोर। बेनि अनगायै गुबुन माखासे देब देबि दङना, बिसोरखौ भगबान होनना बुंनो हायो आरो। भगबान जेरावनोखि माने बिसोरो भग खालामनो फैदों, बिराद महान, बेनिखायनो भगबान होनना बुंनाय जादों आरो। बिनि खोथाफोरखौबो गोबाङानो मिथिया। दा जोंफोर खिन्थु बेफोर खोथाखौ जों सुबुंफोरनि गेजेराव एसे बुजायनानै जों बुजायो आरो मानसिफोरखौ फोसावो। धोरोमाव गिदिङोब्ला बेफोर खोथाफोरखौ बहुत बुजिना थानांगौ, मिथिनांगौ आरोना। ओमफ्राय दा जोङो जेसेबांखिनि बाथौ गैया मानो, क'क्राझार जिल्लायाव बांसिन दङ आरो बे माने गावस्रानाय बाथौआ। क'क्राझार जिल्लायाव मथा मथि 58टासो दङ।
58 58तासो बाथौ दं आरो दा जोंनि उदालगुरि जिल्लायाव इसेबां गैया आरोना दा जेसेबां गैया मानो नाथाय ब्रान्स गासैबो ब्रान्स गोजा आरो दा जोंनि बिजिरना नुनायावथ' बे फोसाबनाय बिबार बाथौआ बेनो बहुद देरसिन खामानि मावनो हागासिनो आरोना आसरित खामानि मावनो हागासिनो हो माने जोंनि मानसिफोरा सोरहाबा न'खराव बेमार आजार जादोंना डक्टरजोंबो हाया बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबा 10-20 बोसोर जालांबाय फोसाबनो हायाखै हाजार लाख गारबाय हायाखैना बेबायदिखौ जोंनि फोसाबनाय बाथौनि गेजेरजों एकदम फोसाबनो हादों आरो आसरित जों आंनो बेखौ भिडिअ खालामनानै आंनि फेसबुकआव हगारबाय थायो बेखौ नोंथाङा नायनो हागोन आरो नोंथांनि बे फेसबुकआव नागारनाय माबाया चेनेल नामा आंनिया माबा एल हायनारि नाम आरो चेनेलनि नामा आंनि कन्टेक्ट नाम्बारबो होयो सोरहाबा बेबायदि लोमजा साजा बेमार आजार फाग्ला माबा माबि जानानै फोसाबनो हाथाराखैबा नैबे फन नाम्बाराव कन्टेक्ट खालाम जुदि फोसाबनांगौबा जोङो नाजागोन होननानै जों थाङो लिंहरबानो थाङो जोङो बेबायदि जों बहुद फोसाबगासिनो दं आसरित दे होमबा जागोन न आচ্ছা मोनसे खोथा खिथानि आङो दाखालि बावै बे उदालगुरियावनो न'खरसे न'खरा दुबाइ बाथौमोन आरो दुबाइ बाथौ बिसोरा माने बिराद लोमजा साजा जायो आरो गिबियाव बिथांमोनहा बोलि बाथौमोन उनाव बोलि बाथौ समावबो लोमजा साजाखौ फोसाबनो हाया उनाव दुबाइ बाथौ लाबाय दुबाइ बाथौ लानाया 25 बोसोर 26 बोसोर जाबायमोन अब्लाबो माने बेमार आजार फोसाबनो हाया बहुद गेदेर न'खर धोनि न'खर ओमफ्राय उनाव जोंखौ थांनानै जोंखौ लिंहरनायलाय जों थांबाय जोंनि थ्रुयै जुदि बेमार फोसाबनांगौब्ला नोंस्रा